आङो दा रेडि जाखांबाय लोगोफोर जोंहा बाबाया दाख्लैहाय एक्सपायार जादों नभेम्बरनि 19 थारिखआव थ' आङो बारा खोन्थानाय जायाखै बिबो ब्लग लाबोनाय जायाखै आरोना माने मा साननानै मा गोसोजों ब्लग लाबोनो मारैहाय बेबायदि जानानै आङो जेबो ब्लग लाबोनाय जायाखैमोन दा जेखुनु आङो बेनि सिगाङाव ब्लग होदोंमोन हावलि मेलानि बेबो हावलि मेलाया सिगांनिमोन ओमफ्राय आं ब्लग लानायमोन ना क'क्राझाराव फैबाय थानाय समावहाय जोङो दसे हाबबोदोंमोन आरोना हावलि मेलायावहाय ओमफ्राय बे ब्लग खेबनायखाय आङो मानो ओरैनो दोनो होननानै मैया इडिट खालामनानै आङो आपल'ड खालामनाय जाबाय आरोना बाट बेयाव फैनायनि उनावहाय जोङो थांनानै मेलायाव थांनाय नङामोन बेनिखायनो सिगांनि लानाय ब्लगमोन नालाय बेखौ आपल'ड खालामफिनबाय आं ओरैनो दोनस्लायस्लाय होननानै आरो मोनबाय दिस्टिला ओमफ्राय जोङो दा बाबानि थाखाय गाबोन दसा दङ जोंहा बाबानि ओमफ्राय दसानि थाखाय माखासे खरसफोर लायनांगौ दङ बावनायनि बेनिखायनो जों दा आइजों आंजों थांनो नागिरदों आरोना दिनै बिस्थिबार बाजारखा क'क्राझारनि बिस्थिबार आरो रबिबार बाजार जाखायो नालाय क'क्राझाराव दिनै थाग थिग बिस्थिबार जाबाय जों फ्राइडेआवहाय दसानि खामानिखौ लादोंमोन नालाय बेनिखायनो जोङो माखासे बावनायनिखौ आइजों जोङो थांनो होननानै दा ओंखारबाय थ' लोगोफोर देखायलांनोसै मा मा नांगौ मा मा नाङा जुदि बायसान्सनि बावोबा दिनै दा बेलासियावनो लायनांगोन मानो होनबा टाइमाबो गैया गाबोननो नालाय बेनिखायनो जों थांगोनसै लोगोफोर ओमफ्राय ब्लगफोरखौबो बारा लानाय जानाय नङा मानो होनबा बेस्थ' जागोन ना मबाइल हमनो ना जेनेबा बाजार खालामनाय बिदि जायो बेनिखायनो जेसेबां हायो देखायलांसै लोगोफोर नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय मा माबा बोराय मा खालामनांगौ बेखौलाय माइरंखौ बेसेबां जाखो नों बेखौ हरबाय हा बे बेसेबां माइरङा थ' गोदानावलै आयं 10 थाखाया एसे माबाथार सिबिं नांगौमोन नालाय फिथा सेवराय माबानायावहाय एन्थाब फिथा खालामनायाव बोराय सिबिं दासो मोनफैदों दहाय मोनाखैमोन खम खालामथारा बिसोरो जाबाय नांलाय दा मा नांबावगौ मैगं लांसै ना थ' जोंना जोब्बाय दिनैनि बाजारा माखासेखौ दा गोसोखां लायनोसै हा जोङो बुस्थुफोरखौ अलमस्ट बायजोब्बायानो दा गांनैसो माबा मोनसे बुस्थु मोनाखै आरोना मोननैसो दा लागासिनो दा नैबेयावहाय आं हरसै सब समाय बे गेटखौ बन्द'ल' मोनो एनि टाइम एडभान्स बन्द' मोनखागोन आरोना ट्रेन फैयैनि सिगां बिराद गोलाव जाखायो मिथिखागोन टेङापारानि गेट बाखायो नेनो औ सफैबाय आयाना नागिरदों आंखौ नागिरदों नागिराखै बाबा बेखौ नङा आबौनिसो बियो आबौनिसो जोङो दा न'आव सफैबाय मामा लाबोदों देखायनोसै बिराद हाखु दाखु खालामनाय जाबाय आरोना बाजाराव ओरैबायदि भिर दिनै जों मा लाबोखो नै स्रां नुबा खोमसिसो नुयो नामा जोङो बिबारखौ बायनानै लाबोखाबाय दा आरो बिबारा बारफुनाय ना बारा गैया न'आवबो खाथि खालायावबो लायनो माने हरनो बायोना बेनिखायनो बेबायदि केजि हिसाब फानखादों बेखौबो लाबोखाबाय जों बाबानो गाबोनो मालाबो सुनानै होनांगोन आरो बिबारबो सारनानै होनांगोन नालाय बेनिखायनो नै थ' आरो साल दुनाखौ लाबाय न'आव मोनसे गाबोन इउज खालामनो थाखाय नैबे जाहैबाय आयन बिफाया
फालें बेगर बिहरफादोंमोन फालें बेगरखौ जोङो गायनो होननानै लाबोबाय न'आवहाय उनावहाय गायनोसै दाथ' टाइम गैया मैगं लाबोफादों न'नि जानो थाखाय नैबे मा जिनिसमोनलाय आयना खानजं बेयाव मोजां नुवालै बैयावसो मोजां नुगौमोन बाबाया गोदो मा इउज खालामोमोन बेखौनो लाबोदों खेमसिया फिसा दंबावोमोन दारि सैबाय थायोमोन नालाय बिफाया गोदो दारि सैनोलायनो हानो दारि हाबाय थायोमोन ना बेयो आयना नायनानै खेटेब खेटेबनो बिनिखायनो जोङो बेखौ लाबोफाबाय आरो खेमसि मा लाफादों खेमसि लाबोफादों माने बाबाया दारिखौहाय हाबाय थायोमोन नालाय आयना नायनानै ओरै बेनिखायनो बिनि बुस्थुखौ मा इउज खालामोमोन गोदो बेखौ लाबोबाय आरोना खेमसि लाबोदों बावदों आङो देखायफिननोसै आयना लाबोदों बाबाया दारि सिनो नालाय ओमफ्रायहाय बेखौनो खेमसि फिसा गोथार लाबोबाय आरो लोगोसे आयनाखौबो नामनि हिसाबै फिसाखौ लाबोबाय आरोना बिनि उनावहाय थाव लाबोबाय खानजं लाबोबाय ओमफ्राय थांखु थेमा थांखु जायोना जायामोनथाय गोसोआव गैबावला जोङो ओमफ्राय थेवबो थांखु थेमाखौ लाबोबाय आरो ओमफ्राय खानजं आयना थाव मोनसेखौ लाबोआसै गस्लाखौ सार्टआ माने जों मोजां मोनाखै बेनिखायनो दा मलाव लायनोसै सानदोंमोन बिसालावहाय लायनोसै ओंखायनो दा लायफिननोसै गस्ला सार्टखौ बिसालाव ओमफ्राय आर'नाइखौबो लाबोखाबाय थ' नांगौखिनियाथ' दंजोबो गाबोननि थाखाय आरो लाबोबावदों सेन्देल बिसोरखौ जमा सोखादो सेन्देल लाबोबाय हावै सेन्देल आरोना मा नांगौ बावनायाव बेखौनो लाबोजोब्बाय ओमफ्राय जि गुफुरबो नांगौ जि गुफुरखौ बिदाया लाबोसिगोन आरो बेखौ लांफादो न' ज'नो सोनानै आपेल जानो बिगासिनो आयना ओमफ्रायहाय आपेला नामनि लाबोखानाय नालाय बेखौ दोनबाय ओमफ्राय नै दिनै जानो लाबोखादोंमोन बेखौनो आपेल जानो बिराद गोथाव मोनोना आयना बेनिखायनो जोङो बेखौहाय जमा दोनजोबसै गाबोननि थाखाय माने बिबार बिलाइजोंनो बारा मोजां क्लियार नुवासैना थेवबो आङो देखायबाय लोगोफोर मा नांगौ मा नाङा आरो जुदि खम जादोंबा दाहाय मानसिफ्रा रायलायखागोन बेलासियाव जों लायफिनगोन आरो बेलासियावहाय ओरैनोथ' लाबोजोबखाबाय लाबोजोबनाया नैबे बाबानि देलायग्रा सेन्देल आर'नाइबो लाबोदों आर'नाइया बोरो ओइलाय लाबोखा आर'नाइबो लाबोखाबाय आर'नाइखौ देखायनो आङो थ' आर'नाइबो लाबोबाय नै आर'नाइखौ जोङो लाबोखाबाय गामसा आरो गेन्दि दंखायो जास्ट दा माबाल'सो नांगौ आरोना मा होनो गस्ला सार्ट थ' बेनो लोगोफोर बेखिनियानो गाबोन थ' माइरंबो लाबोदों माइरङा मोननै नैबे माइब्रा बोराय आरोना माइब्रा बोराय लाबोदों ओमफ्रायहाय मोनसे माइरं गोरलै बेबो फुरानाखौनो लाबोदों मानो होनबा दा गोरलै जाथ'वाखैमोन नालाय न'आव बिनिखायनो दा गोरलैखौ दानिखौ इउज खालामासै बोराय माइरंखौनो लाबोबाय बोरायबाबो माने सिगांनि गोरलै आरो थ' गोदान माइरंखौ लाबोआखै ओमफ्राय सिबिं गुर लाबोदों दा नैबे मस्ला आरो संनायनि थ' बेखिनियानो जेबोथ' नांखालामोन ना उनाव नांगौबा लायसै सोनानै दोनहैजोबदो बेखौ गासिखौबो सोर बेखिनियानो लोगोफोर ओमफ्रायहाय गाबोन माबायदि खालामो माबायदि नियमजोंहाय बावो मायो बेखौबो देखायगोन आरोना जुदि खेबनाय जायोबा